guys, saya sekian grup plan tapi lepas. Nentang mana mawar itu, ang tuh istri ni udah sebelum saya indung warna. Hei saya jadi. Guys, nentang mana naik sendong. Saya silina. Jangan. Guys, gibi gibi orang ni. Orang macam YouTube channel nentang mana kau kasih kau boleh be. Asal kalau nentang mana dasar ni sebelum saya indung, anggo saya indung. Bisa gini kah hamil ni kau. Nentang mana sim tasih orang jabai. Ada lagi siapa nak Good Friday free kasih ni. Bini Good Friday ni bu. Advance Good Friday jasi organize जाबाय आरो ना guys. तो दिनै जोंना जेनेबा मिउजिक लाबोगोन मोनसे बेजों लोगोसेनो जोंनिया जेनेबा बैसागो फैगासिनो ना जेनेबा बैसागो जायफ्रा फालियो बेफोरबायदि जेनेबा आरोना ओमफ्राय दा रिहर्सल होगासिनो बैसागोनि नोंथांमोननो बैसागोनि रिहर्सलखौ एसे देखायनोसै बिनि उनावहाय मिउजिकखौ देखायनोसै आरोना गाइस नोंथांमोना आंखौथ' जिबायदि सापर्ट खालामबाय आरो उनफोरावबो बेफोरबायदिनो सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै आं आसा खालामो आरोना ओमफ्राय जेनेबा आंनि इउटुबाव जेनेबा गोदानब्ला आरोना आंनि इउटुब चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना सोरबाफोर साबसक्राइब खालामनानै गालांदो आरो बेल आइकनखौ थुना गालांदो आरोना जाहाथे गोदान गोदान भिडिअ होयोब्लाथाय नोंथांमोना थाबैनो नुनो मोनो थ' गाइस नायलांग्रोदो फार्स्ट टाइमाव मोसानायखौ बेनि उनावहाय मिउजिकखौबो नायखादो लोगो लोगो नोंथांमोनाथ' जेनेबा मोसानायखौ नायबायानोखा एबार नायलायदो मिउजिकखौ नायलायदो आरोना मिउजिकआ माबायदि जाखो ओमफ्राय मोसानाया माबायदि जाखो खोन्थाहरबानो जाबाय नङा होमबा मिउजिकखौ नायलायदो थ'दो मिउजिकसिम गाइस आं थारमाने स्टुडेन्टफोरनि थाखाय आरोना जायफोरा कलेजाव थांगासिनो जायफोरा जेनेबा क्लास 9 10 आव क्लास खालामनो थांगासिनो बेफोरबायदि आरोना बा फरायगासिनो ओरैबायदि इन्टारेस्टिं मोनसे मिउजिक लाबोदों मेथ्सनि मिउजिक आरोना मेथ्स जायखौ सानखान्थिबो होनना बुंनाय जायो बेनिनो आरोना मिउजिक मोनसे लाबोदों आरोखि ना थ' गाइस भिडिअखौ जोबजासिम नायदो मिउजिकखौ माबायदि बानायो बेखौ नायग्रोदो आरोना गाइस थ' गाइस बेयाव फै नोङो इयाव बेजों देखायगोन दे आंनि फंबाय आरोना गामिनिनो बेजोंनो लागोन आङो मिउजिकखौ
आं बेखौ फर्स खालामा जे लिरनायखौ फर्स खालामा बे गावनि गोसो मथे लिरगोन बेयाव जायखिजाया गोसो मथे नोङो मोनब्रै आखर लिरनांगौ आरो ना मोनब्रै जेनेबा मोनब्रै आखर माने 1 2 3 बा 6 8 बायदिसिना आरो ना जायखिजाया मोनब्रै जानांगौ आरो ना आखरा लिरनोसै होमबा लिरदो कपिनाबो नांगौलाया नांलामा दायो मा लिरदो 4 6 5 6 माने बेखौ ओमफ्राय बेयो इथिं लिरबावगोनसो आरो लिरबावगोन इयो खिन्थु आङो बे मोनसेखौ नायनानैनो आङो इनि एन्सारखौ लिरग्रोनानै दोनखागोन आरो ना गाइस थ' दाहाय देखायगोन आङो एन्सारखौ मा जायोमोन नैबे इना इ बेयाव आङो एन्सारखौ लिरना दोनखाबाय ओमफ्राय जोङो एन्सारखौ जेनेबा नोंसोर साननो हागोन बेयो जेनेबा उमुक लिरनानै एन्सारखौ इथिं खालामफागोन होननानै आं नोंखौ माबाफोर बुंहरदो नामा बेयो उमुकखौ लिर होननानै बुङाखै नोंनि गोसो बायदि लिरबावदो नोङो दा मा इयो बेसेबां 6 0 1 3 आं दा मोनसे लिरदो दे इयाव मोनसे लिरना दे इखौ दा मोनसे लिरनो होबावगोन आं लिर थ' गाइस आरो इयो मोनसे लिरबावबाय 9 6 5 2 आं लिरगोन आरो ना एबार दा आं लिरसिगोन मोनसे लिरबावनोसै थ' इखौ केलकुलेटर मारियो नोंसोरो केलकुलेटर मारियो मायो दाजाब आरो ना टटेल प्लास खालामखांनायनि उनाव नै आं देखायखाबाय दे एन्सारा इयाव दङ नाय बेलेग लिराखै आरो बेल'खा नायबाय दा गाइस डाइरेक्ट मारिब्रा मबाइलाव बेसे जायो नाय प्लास खालाम थाबनो मेथ्स रोङा नामा फाग्ला 22 24 25 25 15 आसियाव साननांगौब्रा आसियाव 21 22 26 24 थ' गाइस कागजखौबो सोलायाखै 2 4 6 5 4 एन्सारा ओमफ्राय नोंसोर जेनेबा नैखौ नायदो गाइस मोजां नायनानै नोंसोरबो दाजाब प्लास खालामनाया मिस्टेक जादोंबो जानो हायो नोंसोरबो प्लास खालाम नंगौ नङा ओमफ्रायो नै जोंना कागजहाय हाला कागजखौ देखाय दहाय लिरखानायखौ नै ओमफ्राय नै नायदो नंगौ नङा आं दहायनो होखादों एन्सारखौ 2 4 6 5 4 थ' बेनो आरोना मिथिगा ओमफ्राय हेल' गाइस नोंथांमोनाथ' भिडिअखौ नायबायानोखा भिडिअखौ नायनानै इन्टारेस्ट मोन्दों होननानै आं आसा खालामो आरोना गाइस ओमफ्राय आंथ' नायनानै इन्टारेस्ट नांदों मोसानायफोरखौ जेनेबा रिसल्टसो नालाय मोजाङै क्लियार जाथ'वाखै आरोना ओमफ्राय बेनिखायनो आं ससेल' क्लिप होबाय ओमफ्राय माला बैसागुआव लागै माने बैसागुआवसिम आरो लाबोनो नाजागोन आङो भिडिअखौ ओमफ्राय नोंथांमोना जुदि बैसागोनि मोसानायखौ जुदि नांगौब्ला आरोना कमेन्ट खालामहरदो बेनिखायनो आं माने क्लिपखौ ससे होग्रोनाय जाखादों जाबाय आरोना रिहार्सलखौ खिनाखौ होनाय जाबाय ओमफ्राय नोंथांमोना जुदि बैसागो मोसानायनि सायाव जुदि भिडिअ लाबोनांगौबा लाबोनोसै ओमफ्राय मिउजिकबो लाबोखागोन आंथ' नैबे चेनेलाव बांसिनानो मिउजिक लाबोखायो नङा होमबा गाइसथ' मिउजिकखौ नायनानै मोजां मोन्दों जानांगौ आरोना आसा खालामो आरोना नोंथांमोना जुदि बे मिउजिकखौ मोजां मोन्दोंब्ला लाइक खालामगोन कमेन्ट खालामगोन शेयार खालामगोन होननानै आङो आसा खालामो आरोना गाइस थ' थेंक इउ फर वाचिं बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन नोंथांमोननि कमेन्टखौ नेनानै थाबाय आरोना बाय बाय